Hello friends, बरायबाय बड' जब इनफो YouTube चेनेलाव फिन खनसेबाव दा लोगोफोर आसाम फरेस्टनि एग्जामाव माबादि जिके फैदोंमोन सिगाङाव माबादि टाइपनि जिके फैदोंमोन बिनि सायाव आपडेट लाबोग्रोबाय एन्ड स्टेप बाय स्टेप जिके फैबाय थासिगोन जेराव बर' रावजों एग्जाम होनो मोनगोन दे नोंथांमोना बर'जोंनो एग्जाम लिरनो मोनगोन दा आं बे भिडिअ लाबोग्रोनाया जास्ट बेसिकखौ लाबोग्रोबाय सिगाङाव माबादि टाइपनि कुइसन दानदोंमोन जों बेखौ नायनोसै बिनि सिगां नोंथाङा चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालाम मानोना 100K फैगासिनो दङ 2000 नांगौ आरो बे रिलेखौ कन्डाक्ट खालामगोन आसाम पुलिसनिखौहाय आरो लोगोसे आसाम फरेस्टनिखौहाय एक्साइजनिखौहाय बेनो जाबाय आसाम पुलिसा कन्डाक्ट खालामगोन आरो एग्जामा सेबाया दाननाय बादि जाना दङ नोंथांमोना जाहाथे बेखौ नायबाय थायो मानोना आसाम पुलिसनि होनोब्ला सेबाया दानदोंमोन जे बेखायनो सेबाया दानगोन आरो बिनि सिगां नोंथांमोना पिएचडि एबा फेट एबा नोंथांमोना फिजिकल टेस्टखौ पास खालामग्रोनांगौ आरो अब्लासो एग्जामाव थांनो हायो काटअफनि गेजेरजों बेखौ दोनथ'नानै जिके माबादि जिके फैदोंमोन जों बेखौ नायगोन आरो बेयाव बर' रावजोंनो एग्जामखौ नोंथांमोना गोसोबादि होनो हागोन आरो ग्रेड 1 आवहाय नेगेटिभ दङ बाखि गुबुन पस्टआव एसेबो नेगेटिभ मार्किं गैया दा लोगोफोर बिदिब्ला जिके लाना फैबाय आसाम फरेस्टनि 2023 आव जानो गोनां नाथाय बे जिकेआ सिगां फैनाय कुइसन दे दा बेयाव माखासे फरेस्ट रिलेटेड कुइसन दाननाय जायो बेखायनो बेखौ नोंथांमोना नेशनेल जिअग्राफिखौ मोजां नायना लाबानो जाबाय स्टेटनिखौबो आरो जाहाथे नोंथांमोना एग्जामाव फैनाय लोगो लोगो हायो दा फार्स्टनि कुइसन 1 आव दङमोन बे सिगांनि फैनाय दा बेयाव कुइसन सोंदों लोगोफोर बेनो जाबाय व्हाट इज द परसेंटेज अफ एरिया कभार्ड बाय फरेस्ट इन आसाम आसामावहाय बेसेबां फरेस्ट एरिया हाग्रा ओनसोला आवग्रिना दङ बेखौ बेयाव सोंदों बिनिफ्राय नोंथांमोना जेब्ला एग्जाम जायोना अब्ला 100% बर'नि नोंथांमोना कुइसन मोनगोन आरो बर'आवनो नोंथांमोना फरायनानै एग्जामखौ गोसोबायदि होनो हागोन आरो बेयाव नेगेटिभ दंना गैया आं नोंथांमोना जोबनायजों दिन्थिगोन दा बेयाव एबिसिडि अपसन दङ बेयाव बबेया जागोन नोंथांमोनाबो एसे नटिस खालामदो आरो बिनिफ्राय नोंथांमोना टाइम लादो बिनि कारेक्ट एन्सारखौ नोंथांमोना बेयाव मोनगोन बेनो जाबाय बेनि कारेक्ट एन्सारा बि नाम्बार अके नोंथांमोना बे बि नाम्बारा बेनि राइट एन्सार आरो बेखौ नोंथांमोना ससियेल स्टाडिज क्लास 10 लेभेलाव मोनबोखादोंमोन बेखायनो बिनि एन्सारा जाबाय 34.21% हाग्रा ओनसोला आसाम स्टेटआवहाय आवग्रिना दङ बिनिफ्राय दैया बेसेबां बिनिफ्राय मा बेसेबां जों नेक्स्टआव लाबाय थागोन दा बेखौहाय नोंथांमोना नट खालामना ला आं बेयाव एन्सारखौ सिन होखायाखै डाइरेक्ट होआखै आरो जास्ट बेवहाय सार्केल होदों बेखौ नोंथांमोना लायो देन बिदिब्ला जों नेक्स्टआव थांसै फैदो दायो बेसिक कुइसन बे जाबाय फैदोंमोन सिगांनि फैनाय गोजा बे गासैबो आं बेयाव जास्ट फैनायखौ लाबोग्रोबाय जाहाथे आइडिया मोनो माबादि टाइपनि कुइसन दानो जोबोर इजि कुइसन हाउ मेनि नेशनेल पार्कस इन आसाम आसामावहाय मोनबेसे नेशनेल पार्कआ दं होनना सोंदों आरो बेखौ मिथिखायो बयबो आरो बेखौ मिथियाबा नोंथांमोना आरो मा खालामबावनो बेनि जाबाय बेसिक नलेज आरो बे फैनायनि चान्सआव दङ लोगोसे बाइबा टेस्टआवबो बेखौ सोंगोन बेनि राइट एन्सारा डि नाम्बार गासै 7 दङ नेशनेल पार्कआ आसामाव दे आरो मा दङ होनोब्ला नोंथांमोना बेखौ नायना लादो डिसक्रिपसनाव लिरना होदों बाइबा टेस्टआव बेफोरबायदिखौ सोङो बाइबा टेस्ट दं नालाय अरेल दङ नाम्बार 5 नि बेखौ नायना लायो अके बे जाबाय इजि कुइसन आरो बेनो फैदोंमोन आरो बेखौनो खायसे गोदानफ्रा हानाय जाया देन नाम्बार 3 हु इज नन एज द वाटारमेन अफ इन्डिया बेखौबो फरेस्टनि माखासे रिलेटेड बेयाव सोंजोबदोंमोन थांनाय बाराव आरो देग्लायबो सोंनायनि चान्सआव दङ अपसनाव एबिसिडि दङ नोंथांमोना एसे सानबानो जाबाय एसे टाइम होदों बेनि राइट एन्सारा बबे जागोन बेयाव सोरखौहाय वाटारमेन अफ इन्डिया होनना बुंनाय जायोनो आरो बे लोगोफोर राइट एन्सारा जाबाय नोंथांमोना मोनगोन आरो बिनिफ्रायनो बिनिफ्राय बर'जोंबो लिरगोन दे एबार बर'जोंबो लिरनो मोनगोन बिनि कारेक्ट एन्सार होनोब्ला नाम्बार ए बेनो जाबाय राजेन्द्र सिंह अके राजेन्द्र सिंहखौहाय वाटारमेन अफ इन्डिया होननानै बुंनाय जायो अके बे मोनसे नलेज बेखौ नोंथांमोना जिकेखौ गोसोआव लायो देन नाम्बार 4 दा नाम्बार 4 आव सोंदों हुइच इज द लास्ट बेंक ट्रिबिउटारि अफ ब्रह्मपुत्र विदिन आसाम अके बेयाव नोंथांमोना अपसन गोबां मोनगोन आरो बेखौबो सोंदोंमोन मानोना मेक्सिमाम माखासे फरेस्ट आबहावा एनभाइरनमेन्टनि सायाव बांसिन रिलेटेड कुइसन सोंनाय जादों अके रिलेटेड कुइसनखौ सोंनाय जादों बेनि कारेक्ट एन्सारखौ नोंथांमोना बेयाव एसे नटिस खालामदोलाय एसे टाइम होनाय जाबाय दा बे लास्ट बेंक ट्रिबिउटारि अफ ब्रह्मपुत्र जाहैबाय नोंथांमोना आसामनिया बेखौ होनोब्ला बेनि राइट एन्सारा बि नाम्बार अके बे बि नाम्बारा बेनि राइट एन्सार बेनो जाबाय संकस बे बि नाम्बारा बेनि कारेक्ट एन्सार जागोन बेखौ जाहाथे नट खालामना लायो नाम्बार 5 दा लोगोफोर नाम्बार 5 इन हुइच डिस्ट्रिक्ट करमफानि वाइल्ड लाइफ सेन्चुरि लकेटेड अके करमफानि वाइल्ड लाइफआ बबेयाव लकेटेड जाना दङ होनो बेयाव सोंनाय जादों नाम्बार 5 आवहाय बेनो जाबाय जिअग्राफि जिअग्राफिनिफ्राय गोबां सोंदों बेखौ जाहाथे नोंथांमोना नायो नेक्स्ट एग्जामनि थाखाय दा बेयाव मोनब्रै अपसन दङ एबिसिडि बेखौ नोंथांमोना जाहाथे नायो अपसनाव जि दं नोंथांमोना बेखौ मोजां नायदो बे गरमफानि वाइल्ड लाइफआ बबेयाव सेन्चुरिया दङ होनो लकेटेड जाना दङ बिनि कारेक्ट एन्सार जाबाय
स' बिनि कारेक्ट एन्सार जाबाय ए नाम्बार अके कार्बि आंलं डिस्ट्रिक्टआव दङ बियो गरंफानि वाइल्ड लाइफ सेन्चुरियाहाय स' बे जाबाय नोंथांमोनाहाय बेखौ जाहाथे नायो आरो बर'जों नोंथांमोना लिरनो मोनगोन बर'जों कुइसन दानगोन आं बेयाव ट्रेन्सलेट खालामासै बर'नि लिरासै अब्लाबो नोंथांमोना एग्जामाव बर'जों लिरनो मोनगोन बेनो जाबाय राइट एन्सारा कार्बि आंलं दा लोगोफोर आं बेयाव बेसिक जिकेखौ लाबोग्रोबाय थांनाय बाराव फैनाय मोनबाल' लाबोग्रोदों स' बेनिफ्राय माबादि जादों आरो नेक्स्टआव नांगौना नाङा स' नोंथांमोना कमेन्ट्स खालाम आरो जुदि नांगौब्ला आं नोंथांमोना स्टेप बाय स्टेप लाना फैगोन अके आरो लोगोसे नोंथांमोना बे पिडिएफखौ डाउनलड खालामनानै लानो हागोन